सनाथि मायथाइ फालिनाय 50 बोसोरनि मोनसे बे हाबाफारि आरो 50 बोसोराव जोङो गोलाव लामा हान्थिबोबाय माहारि आरो समाज दानायनि थाखाय जोंनि गोरिब गुन्द्रा थासारिनिफ्राय लानानै राव हारिमु थुनलाइ सोलोंथाइ जोंनि रांखान्थि गासै जौगाहोनायनि थाखाय जोङो टंला ओनसोलनि रायजो राजानि थाखाय आन्चलिक एबसुआ जिखिनि त्याग स्वीकार खालामबाय जिखिनि परिश्रम खालामबाय दिनै जोङो थारैनो मोनसे मोजां थासारियाव सफैबाय आरो बे 50 बोसोरनि घात प्रतिघात मोननाय गोमानाय माखासे दुखु दाहा सातजालानि बे जारिमिनखौ बिथा खालामनानै फैबाय थानाय 50 बोसोरनि थाखाय जों हाबा मावलांनांगोन आरो दिनैनि बे सान्थि परिबेशआव बर' रायजो राजानि थांना थानायनि जे मोनसे जिउ खुंनाय बे मानदान्दाखौ जौगाहोनायजों लोगोसे जोंनि सोलोंथाइखौ बिथा खालामनानै जोङो थांना थानो थाखाय जों हाबा मावनांगोन आरो जोंनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि अनलायनाय बेखौ जोङो बांहोनांगोन होमबासो बर' हारिया बुहुम बिखायाव उदां हारि गोथां हारि हिसाबै जोङो थांना थानो हागोन आं बेखिनिखौ बुंबाय जों नुबाय बे समाव माने जोंनि थासारिखौ जे गोजोन थासारि बे गोजोन थासारिखौ माने एसे सिबथेनाय बायदि नुदों मानोना दायो साथाम बर' सुबुंखौ हमनानै दिनै बेबायदि थासारिखौ माखासे समाव माखासे थासारि गोलाव समनिफ्राय जों जाबोनाय नुदों आरो माखासे थासारिया खोब दुखुनांथाव जाय थासारिफोरखौ जों लुबैया हास्थाया बे थासारिफ्रा माब्लाबा जोंनि गेजेराव जों हास्थायाबासिनो जों लुबैयाबासिनो मालाबा माने बेयो जानानै थांदों दा बेखायनो बर' हारियाव जोङो माने दाङाबाजि हिंसा हिंसि एना एनिखौ जों मालाबाबो लुबैया आरो बावैसो जे साथाम सुबुंखौ जे हमनाय जादों बे हमनायनि सायाव आयेन भाबै बेयाव सोर दाय दङ सोर दाय गैया बिनि सायाव मोजाङै नायबिजिरनांगोन आरो दाय गैयै सुबुंखौ हमनायखौ जों मालाबाबो मदद खालाया मालाबाबो जों सापर्ट खालामाखै दा बेखायनो बेयाव जि मोनसे थासारियानो थाया मानो जि मोनसे परिबेसानो थाया मानो बिनि थाखाय न्यायखौ नागिरनानै आयेननि मदद लानानै जों कर्टआव बिनि थार बिजिरनायखौ जोङो नागिरनांगोन आरो जायनि गेजेरजों जों प्रमान होनो हागोन जे जोङो दाय दङ बा बेयाव दाय गैया आरो दाय गैयै सुबुंखौ ओरैनो जुदि बेबायदि थासारियाव जुदि खोख्लैयोबा बे जोंनि थाखाय मोजां नङा आरो जोङो मालाबा गोरोन्थि मावफ्लाङोबा गोरोन्थिखौबो जों सुद्रायनांगोन आरो गोरोन्थिनि थाखाय जोङो माखासे बाथ्राखौबो जोङो कारेक्सन बेबायदि खालामनानै लानांगोन नङाबा जोंनि समाज आरो जोंनि हारियाव गोजोन थासारिया मालाबाबो फैनाय नङा आं बेखायनो बयबो गासैबो माने बिथिंखौनो खौसेयै गोजोनै थानानै जिउ खुंनो माहारि दानायनि हाबा मावनो थाखाय आं खावलायबाय गोजोन्थों।